दिनै जोङो 25 नं बागानपारा समस्तिनि सिङाव माइनाव सोरां जि बिथांखि बे माइनाव सोरां बिथांखिनि सिङाव गासै 125टा सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रांनि 25,000 रांखौ दिनै बेनि सेक होग्रोनाय जादों। गासै बिटिआर नाङै 3,862टा सेल्फ हेल्प ग्रुपनो राननाय जादोंमोन आरो बेनिनो बागानपाराया 125टा सेल्फ हेल्प ग्रुपआ बेनि जि सेल्फ हेल्प ग्रुप बे सेल्फ हेल्प ग्रुपआ बेखौ मोनदों आरो दिनै बे सेल्फ हेल्प ग्रुपनो दे बिटिआर सरकारा बेयाव थानाय जिखिनि आइजोफोर बेयाव थानाय जिखिनि न'खरफोर आइजोफोर बे न'खर आरो आइजोफोरा जाहाथे रांखान्थियारि भाबै एसे जौगाखां जानो हायो बे 25,000 आरो मोननो थाबोनाय 50,000 रां लोगो नांनानै 75,000 रांनि गेजेरजों बिथांमोना जाहाथे मोजां एसे दिहुनथाइ जि हाबाफारि दिहुनथाइ जि जायखौ प्रडाक्टिभ एक्टिभिटिस बे प्रडाक्टिभ एक्टिभिटिसआव जाहाथे बिथांमोना बाहायो आरो बेखौ मोजाङै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ इन्सट्राक्सन होखानाय जादों बिथोन होखानाय जादों। बेबायदिनो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपआ जायगायाव सोलिनाय जायगायाव माने खाबजानाय माखासे बिथांखि बिथांमोना थिग खालामदों आरो बे हिसाबैनो बिथांमोना जि 25,000 रां अनसुंथाइ सेल्फ हेल्प ग्रुपनि बिथांमोना बे खामानिखौ मावनो लादों। मिजिंथिदों बे 25,000 रांनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरा जेरैबायदिहै सेल्फ हेल्प ग्रुपनि जि माने ओंथि बे ओंथि गोनां जागोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो आरो बेबायदिनो दिनै बे सेल्फ हेल्प ग्रुपनि अनगायैबो जोंनि 25 नं बागानपारा समस्तिनि सिङाव बे एग्रिकालसार बिफाननिफ्रायबो 10,000 राङै मोनफा सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होनाय जादोंमोन आरो बेनि अनगायैबो गोबां जोंनि बेयाव माने इन्डिभिजुवेल जिखिनि एक्टिभिटिस बा बे बेनिफिसारिया जोंनि 25 नं बागानपारा समस्तियाव सोलिगासिनो दोङो। सयनिफ्राय बेवहाय इन्डिभिजुवेल जि बेनिफिसारि बिनि एक्टिभिटिसा सोलिबाय दोङो। हेन्डलुमनि जि CFC सेन्टार बेवहायबो बे बागानपारा समस्तियाव सोलिगासिनो दोङो आरो जि आसामजों सालायजानाय जि हेन्डलुम क्लास्टार बे हेन्डलुम क्लास्टाराबो बागानपारा समस्तिनि सिङाव बियो जागासिनो दोङो। दा बै हिसाबै जोङो नुदों दे बेवहाय जि माने सेल्फ इनकाम जेनेरेटेड जिखिनि एक्टिभिटिस 25 नं बागानपारा समस्ति बे सेल्फ इनकाम जेनेरेटिं एक्टिभिटिसा बेवहाय गोबारैनो सोलिदों आरो जोङो मिजिंथिनो हायो दे बेनि जिखिनि रायजो राजाफोर बेनि जिखिनि न'खरफोर बे न'खरा गमामायैनो फैबाय थानाय समाव माने रांखान्थियारि भाबै एसे जौगासार थाखोसिम दावगालांनो हागोन। जोङो नुदों दे भारत नाङैनो 2007 मायथाइयाव बेनि डिलिमिटेसना जादोंमोन नाथाय बै समाव गोबां जेंना गोबां जाहोननि थाखाय 2007 मायथाइयाव डिलिमिटेसना आसामाव जायाखिसै आरो 2023 मायथाइयाव बे डिलिमिटेसननि जि मोनसे प्रसेस बियो कमप्लिट जाबाय। मैया भारतनि बिसायख'थि आय'गा बेखौ फोसावबाय आरो बेवहाय नुनो मोनदों दे जोंनि गासै बिटिआर ओनसोलाव जुदि बिधान सभा बियाब होननानै जुदि बुङोब्ला बे बियाबा आगोलाव 17टामोन दा बेयो 15टा जा मोनबाय आरो बेनि अनगायैबो जोङो मोननै लकसभा समस्ति जों मोननो हादों। क'क्राझारा जों नागिरनाय बायदियै जे आगोलाव ST समस्तिमोन आरो बेबायदिनो ST समस्ति क'क्राझारखौ जोङो मोननो हादों आरो मुंखौ लानानै गोबां दल संगठना जि अदालगुरि बे अदालगुरिखौ अदालगुरि मुङाव मोननो हादोंमोन दरं आरो अदालगुरि दा बेखौ बेनि जि बिसायख'थि आय'ग बे बिसायख'थि आय'गा बेखौ फोसावदों। बेवहाय बेनि जि मोनसे गोजोननाय बे गोजोननायखौ आं नुनो मोनदों। बेवहाय मोनसे जायखौ मोनसे मा होननानै बुंदों मिक्सार मोनसे सेटिसफेक्सना बेवहाय फैदों। माखासेया अदालगुरि जानायखौ लुबैदोंमोन नाथाय बेवहाय बिसायख'थि आय'गा मा जेंना थाखो बेखौ जोङो मोनथियाखै नाथाय अदालगुरि जुदि बियाब जानायमोनब्ला लकसभाया बियो साबसिन जागौमोन होननानै आंबो सानदों। ST बियाब बेवहायथ' जेबो गोदान गैया दे बेवहाय जिखिनि 14टा लकसभा आसामाव दङमोन 2टा माने ST आरो बेबायदिनो 12टाया माने गुबुन मोनथिनाय थिग बेबायदिनो बेवहाय जेबो सोलायाखै आरो बे नैबे डिलिमिटेसनाव बे सोलायनायबो नंखाया होननानै जोङो मोनथिदों आरो बेखौ फोसावखानायबो जादों आरो 126 जि बिधान सभा बियाब बे बिधान सभा बियाबाबो 120टायानो थादों आरो बेवहाय जेबो सोलाय सोल' जायाखै खालि माने जोङो नैबे
बिटिआर ओनसोलाव जायगाया एसे बारायनाय सुबुं सानखोआ बारायनायनि थाखाय 17थानिफ्राय बेखौ 15था मोननो हादों आरो बेवहाय जिहेतु जेबो गोदानखौ जोङो नुनो मोनाखै खालि 126 22 आनो थादों 14था